खुलुमबाय आं दिनै गोदान इउटिउब चेनेल खुलिदों आंनि इउटिउब चेनेलनि नामानो जाबाय रुबुका ब्लग फैदो होमबालाय नायनि लोगोफोर नै आं क्रिसमास बेरायनो धिगाजिलियाव फैदों होमबा आंदो नोंसोरो नायलांफाबाय थादो बेयावहा फैनानै मोजां नांदो फिसा सानैखौ लानानै फैनानैहा नायथिंनो थाखाय मोजां नांदो खोमसि जाबायहाय क्रिसमास नायनो फैनायमोनथ' बिराद खोमसियाव फैनानै लानानैहा गोसोम गोसोमसो नुसोबायलै लोगोफोर होमबालाय आंनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय